बाय रायजोफोर, नै जोंहा बाजारनिफ्राय लायनानै सरायखलानि नायाथ' जि गोथाव जाखायोना। आंहा बे नाजोंबाथाय बिराद खहाबखायो ओंखामानो। लावजों जानोसैलाय रायजोफोर, नायलांबाय थादोलाय मादैनि भिडिअखौ, टेस्टि टेस्टि नाजों। जोंहा गथ'फ्रा बाब्रे बा, ओइ दैखौ मानो हेल' लोगोफोर, गिबि गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अन्नाय सिबिनायखौ जासिहरग्रोलायबाय दे। दिनै हलि, हेपि हलिनि दिनाव आसा खालामो दिनैनि दिनावबो नोंसोर बयबो मोजाङै दं होननानै। नै मादैया दिनैनि दिनाव मेंख' जालायथारबाय दे रायजोफोर। गथ'फोर गेलेनायजों लोगोसे जोंबो एसे बिजावजालि बिजावजालि गेलेनानै, फेमिलिनि गासिबो गेलेनानै एसे देखायहरनाय जाबाय दे रायजोफोर। जोंनि बेबायदि गेलेनाय फुननायनि सायाव गाज्रि मोननो नाङा दे लोगोफोर, आं एसेबाबो बुंहरखाबाय। बोथोरा फैबाय जखन एसेबाबो जोङो गेलेनोसै होननानै नोंसोरनो देखायहरबाय दे। बेजों लोगोसे मादैया दिनैनि दिनाव मा मा देखायलांनो हायो देखायबाय, देखायलांबाय थानोसै। नायलांदोल' मादैनि भिडिअखौ। जायफोर आंनि चेनेलखौ नायनो मोजां मोनो, अरायदिन मोजां मोनो, बिसोरथ' नायनानै होखायोनो जाहैबाय। सोरबाफोर चेनेलाव गोदानफोर हाबबाय बायदोंबा अन्नानै साबसक्राइबखौ खालामहरलायलायदो, भिडिअखौल' जोबजासिम नायदो, मोजां मोजां कमेन्टसबो लिरहरलायदो रायजोफोर। थ' बिदिब्ला मादैया दिनैनि दिनाव भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै। भिडिअखौल' दसेखिनिखौ थाफानानै नायदोलाय दे लोगोफोर। मेंख' दादुरिरि मोखांखौ देखायहरबाय नै मादैया। गथ' गथाय नै मेगि जास्रांजोब्बाय जोंहा। बियानै, बियायं, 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 बे आंनि बियायं बोरो ग्रिसियालाय, दिपियालाय, जोंना जोङो त्रिसा रानियालाय। आं फिसा हिनजावा मोखां सुबाय होननाय, आं फिसा हिनजावा मोखां सुदोंना सुवाखै? आंनि बियायंआ नै दाउ मैनाया। त्रिसा होनद' होनद', हेल' होनद' बयखौबो। नों मोखां सुदोंना सुवाखै? सुदों, मोखां सुदों बे सुवाखै बे बादुलिया। नै जुलु मुलुआ हरलाय, मा जुलु मुलुआ हर हहा। त्रिसा गोथाव ना थावा? हलि गेलेना गेलेला मामि? गेलेयोना? गेलेनोसै ना, मामियाबो गेलेनोसै दिनै। आइ हलि आइ रे होनसै ना। रायजोफोर, नै मादैया बागानाव लाव खाहैसै दिनै, नाजों जानोसैलाय मादैमोनहा। आ दिपि, रेसम, फै फैलाय, लाव खानो आङो। थाइसे थेथें थें थाइजोंलाय हनै रायजोफोर, बेखौनो खानानै लांसै आङो, नस्थ' जाबाय थायो। खानोसै नै रायजोफोर, थाइसेल' मानोबा सेवो ना, दाखालिबो खोन्थाहरखांबाय सेवो होननानै। बेखौनो नाजों जानोसै दिनै हलिनि। अमायाबो बेमार जासावदों नालाय अमाखौ जाला जोङो। एवबाय रायजोफोर, नै जोंहा बाजारनिफ्राय लायनानै सरायखलानि नायाथ' जि गोथाव जाखायोना। आंहा बे नाजोंबाथाय बिराद खहाबखायो ओंखामानो। लावजों जानोसैलाय रायजोफोर, नायलांबाय थादोलाय मादैनि भिडिअखौ, टेस्टि टेस्टि नाजों। जोंना नै अरजोंसो रोहो रोहो सङो नालाय रायजोफोर। मोनबाय लाव ओंख्रिया नै टेस्टि टेस्टि, जा गोथाव जाखासिगोन दे रायजोफोर। हलि गेलेनोसै रायजोफोर, जोंहाबो एसे नाहरदो जोंनि हलि गेलेनायखौ। बयबो देखायहरथारबाय माथो, आंबो एसे देखायहरनोसै। नै जोंहा बिहावबो एसे सनमान लानानै दिनैनि देवल फुजानि थाखाय सनमान लानानै। दानिया नै जोंना बिजावजालि गेजेरा फुननोसैलाय हलिनि नामै दे रायजोफोर। हलिखौनो गथ'फ्रा नै गेलेनानै एसे एसेल' थाबाय। आंनि बिजावजालि उन्दैयाबो नै एसे फुनबाय आफाखौ। बयबो सनमान लायो नालाय जोंना बिदिनो फुजा माबा समबा। बयबो दे फिसौफ्राबो एसे एसे फुनबाय। बेथ' आंनि फिसाजो जाहैबाय रायजोफोर। बेथ' आंनि बियायं रेसम, बेयो आंनि बियानै फं, बेयो आंनि बिबोनांनि फिसाजो बन्द' नालाय जोंनाव फैदों। बेबो आंनि बियायं बाहागिनि, बेथ' आंनि बिजावजालिनि गेजेरनि फिसाला, बेहा गामिनि लोगो जाहैबाय। हेपि हलि। हेपि हलि। Happy Holi. Happy Holi. Happy Holi, happy happy. रायजोफोर, बिसोरो आंनि फेमिलि, आंनि बिजावजालिफोर। नैबेहाथ' आंनि सानै, बे असेया आंनि सानै जाबाय। नैबे बाहागिनि आफानि फंबायनि, नै आंनि फिसाजो, आंनि बियायं, आंनि बियानै। हेपि फेमिलि रायजोफोर, हेपि हलिजों लोगोसे एसे देखायहरबाय दे रायजोफोर, गाज्रि मोननो मोननाय नङा हलि हिसाबै। दे फुन्द पिहु बिमामोनखौबो हेपि हलि रे, हलि हलि हलि। खाथिनि बिजावजालिया सासे प्रेगनेन्ट जादों नालाय, बेखौ बुंदों हौवासा फैथोंसै होननानै। नैबेनो जोंना बिजावजालिया दा प्रेगनेन्ट जानाया सिगांना हिनजावसामोन नालाय, दा हौवा फैथोंसै बदला बदलि होननानै बुंदों जोङो। हलि गेलेखांबाय रायजोफोर, हलि गेलेखांनानै दाना नै मादैया दुगैनोसै, दुगैनानै ओंखाम जानोसै। टेस्टि टेस्टि लाव ओंख्रिजों जानोसै रायजोफोर। बिजावजालि बाहागोनि बिजावजालिया नै आबैनि ओंख्रि लाबोबावबाय नै। जोंहा बै आइ फैबाय थायोना, जोंहा सासे आइ जोंनाव थाफैबाय थायोना, नोंसोरो बे गथ'फोरखौ ओंखाम जानो लांबाय, नोंनो हरबाय माजों बेजों सबाय ओंख्रि हरदों दिनै, सबाय जहल जानो होननायखाय। मा ओमफ्राय बयलार ना थांजोब्बाय। आंनि फिसाजो बियानै फैदों नालाय, बिबोनांनि फिसाजो, बिसोरखौ गथ'फोर गासैबो खयजन जाखो नोंसोरो? 4, 5, 7 जन, 8 जन, 8 जन गथ'फोरबो ओंखाम जानो थांजोब्बाय। जोंनो हरबाय आबैया बेखौ सबाय ओंख्रिखौ जानोसै जोङो सुबा सुब नै बेखौबो जानोसै। आरो बाहागिनि बिजावजालियाबो एसे अनलाजों माबाजों बयलारजों संनाय हरदों, आं जानो लुबैनानै बिदों एसे, बेखौ जों जानोसै। दुगैखांबाय आङो लोगोफोर, नै दुगैखांनानै ओंखाम संग्रायाव नङाबा बायहेरायाव जानोसै आङो, बिमादैमोनहा सिङाव जाबायदां। ओंखाम जानोसै आङो दाना दुगैखां लोबखां आरामसे ओंखाम जानायखौ आं एसे देखायहरनोसै दे रायजोफोर, ओरैनो बारा गोलाव देखायला, एसेल' देखायहरनोसै, नायलांबाय थादोल'। हेल' लोगोफोर, नै मादैया दुगैखां लोबखां हलि गेलेखांनानै नै दाना ओंखाम जानोसै। नै अनलाजों दाउ बयलारजों लाबाय मादैया, नाजों लावजों संनाया दहाय रायजोफोर, बेखौ लाबाय आङो। नै नैबेखौबो लाबाय थास' बिसंजों ना गोरानजों, दहाय बिखुनजो होफैनाय सबाय ओंख्रि, आं बेखौ एसेखौ लखमना लाखानोसै दे रायजोफोर। माखौ जाथ' जाबाय आं मोननै मोनथाम एसे एसे जानोसै। नैबेखौबो आं लखमना लानोसै दे रायजोफोर गासिखौबो। नैबेखौबो आङो नाखौ मोनसेल' लाखानोसै रायजोफोर, दा जाबाय थानोसै। दाना मादैया अनलाखौसो मुजबुर ना, अनलाजों होख्लायनोसै। ओंखामाबो नै माइरं गोरलैखौसो संदोंना, गोरा गोरा मोनो, होख्लायखानोसै, लखबजोबखाबाय दे रायजोफोर। गोजान जायाखै, होख्लायखानोसै दे मादैया जानाया। ना बाथोनबो दंबावोसो नै, खयथा आइटेम। अनलाया बानलु गोसा जादोंहाय ना, दा गोसांबावबाय आं। ना जानोसै रायजोफोर। रायजोफोर नै जाखांबाय मादैया ओंखामखौ, मादैनि भिडिअखौल' जोबजासिम नायदो। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन मादैखौ, बाय बाय।